Good morning. Hello everyone. Welcome back to the channel. Bidin Moto Vlogs YouTube channel आव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिय'आव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। गाइस, दायो जोङो बगामाटियाव थांनो नागिरदों पिकनिक जाहैनो लोगोफोरजों। दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। टाइमआ दा 4:16 जाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिय'खौ जोबजासिम। Wah, nice man. Oh, थांनो नागिरदों दा Bogamati. Mana थांगोन? मानो थांनो नागिरदों? खोनादों इखो? थांगोन दा? दाला माना थांगोन? Kami video jingnya, गाखोनो हालाबायग्रा बासो गोबा जागौमोन। जाबाय दे औ दे बेखौ बख'थ'लै बेखौ गासिनो बगामाटियाव थांग्राफोर 4:38 Panbari Bazar. National Highway. Dayo जोङो थाव सोनो नागिरदों दिपुआव। सिमलागुरिनि ससे फैनानै हावलि मोनहां थाव सोगासिनो जों दिपुआव। बगामाटियाव थांग्राफोर सेंग्राफोर गोजा हा कमरेड Rongya, Dimakusi, Tamulpur, Maruti Suzuki, Surum. Nama aku posai kau lah. saya kau Ngomong apa? Korea. Ôi chú làm đấy ai ơ. Chào. làm mà nó cứ đang chịu hỏi đi. Bogamati. Saya menuju jam Bogamati gate dayo. Ablang sini Riza. Riza apa matai? Rotang tay. Insla. Dayo jam picnic spot out tangga sini. Rasa bagan. Boria kaza ya. Arla meto pun kana. Baik terima kasih. Wah,
Guys, tadi जोङो पिकनिक स्पटआव सफैबाय नै जायगा नागिरगासिनो जों मोजां एसे जायगा दायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नङाबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन पार्ट 1 पार्ट 2 खालामसै आं बांद्राय गोलाव जाबाथाय नायनो बायो बोरिं मोनो बेनिखायनो पार्ट 1 पार्ट 2 खालामसै आं उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय